हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौहाय लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनै मेहेरगोनां फिल्म्स बेनारनि आन्दाराव फैनाय आरो बिथां सपन कुमार ब्रह्मनि नाजानायाव दिहुनजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे सावथुननि टाइटेलानो जाहैबाय बर'नि थै दे लोगोफोर। नोंथांमोन बे बर'नि थै आबुं बर' सावथुना जाहा 2023 मायथाइयावनो रिलिज जानो गोनां मोनदे लोगोफोर। दायो बिथांमोना नैबे बोसोरनि सेप्तेम्बर दानाव रिलिज जासिगोन होनना बुंदों दे लोगोफोर। नोंथांमोना बे आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायनो एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर दानिया फैदो जों बे आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन एसे मिथिना लादों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे आबुं बर' सावथुनाव बर'नि जाखांफुनाय मुंदांखा एक्टर बिथां स्वरां नार्जारिनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावगोन दे लोगोफोर। लोगोफोर बिथांमोनानो जाबाय रिंकी, पूजा, ओमप्रकास, राजिब आरो संगिना बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। लोगोफोर जाय बिथांमोना भिडियोखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं अननानै कमेन्टनि बक्सआव फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो मोनदो लोगोफोर। नोंथांमोन भिडियोखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। मानोना जाहाथे आं गोदान भिडियो लाबोबाय थानायखौ नोंथांमोना सिगांग्रो नुनो मोननायनि थाखाय नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर।